नै गांजेमा नागिरहैनो नागिरदों नायनोसै माबेसे मोनबोयो दैयानो गैया ओमफ्राय माबायदियाव थायो गांजेमाया एसे खोन्थालाय माबायदियाव थायो गांजेमाया हाग्रा फिसा फिसायाव माबायदि नै बिदैया माबायदियाव थायो गैला बे बिमा खारबाय दै राननानै ओइ मासे मोनबोबाय खुनुरुखुम सोर सोर सिनायो गांजेमा सोर सोरनियाव मा होनो कमेन्ट हरनानै खोन्थाहर जोंनिया गांजेमा होनो